खुलुमबाय स्टुडियो दं आंखिनि खां ब्रह्म चिरां जिल्ला बेंटल राग मिउजिक एकाडेमिनि बानजायनायाव खुंफुंनाय वर्कशप हाबाफारिया दिनै थुंगेबाय। गोलोम बोथोरनि बन्द समाव बेंटल ओनसोलनि दामनाय देनाय गोसो गुदुं लाइमोनफोरखौ लानानै इन्डियान क्लासिकेलनि सोमोन्दै फोरोंथाय मावबादा हाबाफारिया बेंटलाव थानाय सद्भावना भवनाव थांनाय 22 अक्ट'निफ्राय जुलाइ दाननि 22 अक्ट'सिम खुंफुंबोनाय फोरोंथाय मावबादाया दिनै थुंगेबाय। गोजोनथाव बाथ्रादि जागायजेननायनिफ्राय लानानै बाहागो लानाय लाइमोनफोरनो बेंटल राग मिउजिक एकाडेमिनिफ्राय गंसे फोरमानलाइबो गथायदों। बे फोरोंथाय मावबादायाव गासै मोनस्नि आयदाफोरखौ लानानै बानजायदोंमोन, जेरै भकेल, तबला, कथक डान्स, मडार्न डान्स, फाइन आर्ट्स, गिटार बायदि बायदि। बे बाख्नायजाथाव हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि एमसिएलए अमर बसुमतारी। बिथांजों लोगोसे माननि आलासि महरै बाहागो लायो अनिल कुमार जी, 156 BN CRPF कमान्डेन्ट अफिसार, बेंटल आरो बर' हारिनि मुंदांखा देंखोगिरि मीना दैमारी बिथांमोनजों लोगोसे बेंटल ओनसोलनि सानसुमै बिथांमोनाबो खौसेयै बाहागो लायो आरो हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथांमोना मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। जोबोद गोजोननाय मोनदों दिनै बे बेंटल ओनसोलाव बे राग मिउजिक एकाडेमिनि बानजायनायाव मोनसे वर्कशप खुंनाय लानाय जादों। बेयाव बाहागो लाफैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। खोथाया बे जाहैबाय दिनै जोंनि बे ओनसोलाव नायोब्ला दिनै जेनोखि मिउजिकनि मोनसे स्पिरिट, बे स्पिरिटआ दिनै बिराद जौगानानै फैदों। एसे सिगांनि बाथ्राखौ जों सिन्था खालामनानै नायोब्ला बे ओनसोलाव मिउजिकनि बेबायदि परिबेस गैयामोन आरो बेबायदि सोलोंनायनि जेनोखि दिनै उन्दै 7 बोसोरनिफ्राय लानानै गथ'फ्रा दिनैहाय बेहाय बाहागो लाफैदों। बियो जोंनि थाखाय जोबोद बाख्नायजाथाव आरो मोनसे मोजां पजिटिभ बा मोजां थिंकिंआव फैदों होननानै जों सानो। आरो जेरैबायदि ओनसोलाव परिबेसा सान्थि फैबाय, बेबायदिनो दिनै बिभिन्न लाइनाव जों दिनै गथ'फोरनिफ्राय लानानै गिदिरसिमा गाव गावबागाव लाइनाव जों खारनायखौ नुदों। थिग बेबायदिनो दिनै बेंटलाव दिनैहाय फाइनाल बा जोबथा दिनै मावबादा, बे मावबादायाव जोंनि आलासि हिसाबै दिनै मीना दैमारी बायद' बिथाङाबो दंफैयो आरो बेजों लोगोसे लकेलनि CRPFनि एसिस्टेन्ट कामान्डार अनिल कुमार बिथाङाबो दंफैयोमोन आरो गोबां बेबायदिनो आलासि जोंनावहाय दङमोन। स्पेसियेलि आं गोजोननाय मोनदों दिनै गथ'फ्रा मा सोलोंदों, गार्जेनफ्रा दिनै बांसिन कनसियास जानायखौ आं नुदों आरो थिग बेबायदिनो गथ'खौ जेरै गाज्रि लामाजों बेबायदि उन्दै समावहाय बिभिन्न गाज्रि खामानियाव गेलेयो, बेखौ मोनसे डाइभार्ट खालामनानै दिनै गार्जेनफ्रा सिन्था खालामनायखौ नायोब्ला निस्सय जोंनि बे ओनसोलाव बारा गोबाव नांला, 2-3 बोसोरनि उनावनो गोबां बेबायदि जोंनि जेनोखि कालसारेल लाइनाव आरो क्लासिकेल होननानै बुङोब्ला मोनसे बाथ्राखौ जोङो गोसोखांनांगोन। क्लासिकेल गैयालासे गोबां मानसिया मेथाइ खनो, थिग बियो दिनैनो सिखारो गाबोननो गोमोरो मैखुन बारनाय बायदि। बबेबा गावनि गारांजों मोनसे मेथाइखौ लानानै टप बियो सिखारबाय, गोमोरबाय। खिन्थु क्लासिकेल होननानै बुङोब्ला जेरै गथ'फ्रा ABCD सोलोंनानै MA BA फरायो, थिग बेबायदिनो क्लासिकेल लायोब्ला जिखुनु बियो मोनसे जेनोखि मिउजिकनि बिदै बेखौ बिथाङा मोनगोन आरो बियो दिदोमै, जुदि मोजां गायक जानो हायाब्लाबो मोनसे जाज बा मोजां मोनसे बिसारगिरि बा गावखौनो मोनसे बेबायदि एंगेजाव थानो हानायखौ जोङो नुगोन आरो। सबसे पहले तो मैं एकेडमी के प्रेसिडेंट श्री धनंजय मुसारी जी को धन्यवाद देना चाहूँगा कि उन्होंने मुझे यहाँ पर आमंत्रित किया। उनको बधाई भी देना चाहूँगा कि उन्होंने बहुत ही अच्छा कार्यक्रम चलाया, वर्कशॉप चलाया और यहाँ पर मुझे देखने का मौका मिला है कि जो नया म्यूज़िक है वो तो सिखा ही रहे हैं, साथ में जो क्लासिकल म्यूज़िक है जिसको इंटरेस्ट कम होता जा रहा है बच्चों में के अंदर में, लोगों के अंदर में, उसमें भी वो भाग ले रहे हैं और पूरी तरह निष्ठा से छात्र हैं या बड़े हैं, वो पूरी निष्ठा से अपना कार्य कर रहे हैं और उसको सीख रहे हैं और उसको बचाने की एक कोशिश की जा रही है राग म्यूजिक एकेडमी के द्वारा। ये बधाई के पात्र हैं, इसमें मैं उनको धन्यवाद देता हूँ। इस बारे में म्यूजिक के बारे में हम बहुत कुछ मिलता है, क्या मैसेज देना चाहूँगे सर इसके बारे में? म्यूजिक के बारे में, म्यूजिक तो एक ऐसा फूल है जो एक जगह खिलता है लेकिन उसकी खुशबू कोई रोक नहीं सकता, कोई सीमाएं उसको बांध नहीं सकती, कोई बॉर्डर उसको रोक नहीं सकता है, कोई सैनिक उसको रोक नहीं सकता है, बल्कि ये खुशबू हर जगह जाती है और हर जगह एक अच्छा संदेश लाती है। चिकित्सा में भी डॉक्टर भी इस म्यूजिक को सुनने की कई बार सलाह देते हैं। दुख हुआ तो म्यूजिक सुन लीजिए, जोश आना है तो म्यूजिक सुन लीजिए, कुछ अच्छा गाना सुन लीजिए, जिससे आपको बहुत सहायता मिलती है। और कभी कभी हम खुद भी गुनगुनाते हैं अपनी ज़िंदगी के अंदर में, कभी मूड पे,
तो उसमें बहुत म्यूजिक का बहुत बड़ा योगदान है। और फिल्मों में देखिए, कोई भी फिल्म बिना म्यूजिक के बनती नहीं है, चाहे कोई भी फिल्म हो, उसमें म्यूजिक का बहुत बड़ा हिस्सा रहता है। और आम जिंदगी में भी एक म्यूजिक का बहुत बड़ा हिस्सा रहता है। और ये राग म्यूजिक एकेडमी भली भांति से इस रूरल एरिया के अंदर में कार्य कर रही है। इसके लिए मैं उनको दोबारा से धन्यवाद दूंगा। एक्चुअली आं जोबोद मोजां मोनदों। बेखौ जों सिगांनिफ्राय सानदोंमोन, नाथाय बेखौ जों मावफुंनो हायाखैमोन। दिनै बे वर्कशॉपखौ, मिउजिकनि वर्कशॉपखौ जों मावफुंनो हानायखाय जोबोद जोङो गोजोनदों। आरो साबसिन जोङो गोजोनबावगौमोन, जायखौ जों हांख्रायदोंमोन बिसोरखौ जोङो आरोबाव जुदि जोङो आलासि महरै जोङो नुयोमोनबा साबसिन गोजोननाय थागौमोन आरो। बे वर्कशॉपआवहाय साबेसेसो माने बाहागो लागिरिफोरा बाहागो लादों? बेवहाय 130 नि एसे बारबाय आरो एबार। बे वर्कशॉपनि गेजेरजों नोंथांमोना मा मेसेज होयो? बे वर्कशॉपनि गेजेरजों जोङो बेबायदि जोङो मिजिं थिदों जाहाथे जोंनि इयुन जेनाखि जेनेरेशन बिसोरो अनेक माने बिसोरो जौगाबोगोन, बेखौ जों मिजिं थिदों आरो। जागायजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमाव जोबजासिमाव नोंथांमोना माबायदि आलासिफोर मोननो हादों? आलासिफोर हिसाबै माबायदि मोननो हादों? नुना थांनाय आलासिफोर हिसाबै जोङो जागायजेननायनिफ्राय दिनैसिमाव जोङो माखासे जोंनि जेनाखि वर्कशॉपनि टाइमाव जोङो मोनबोदों, जोङो जायखौ जोङो एक्सपेक्ट खालामाखैमोन बेबायदि जोङो आलासिफोरखौ जों मोनबोदों। दिनैनि बे वर्कशॉपखौ सानबानि थाखाय गरम बन्द'नि समाव लानाय जादों। दा बेबायदि वर्कशॉपखौ फैबाय थानाय समावहाय गरम बन्द' नङाब्लाबो सम सम लाबाय थागोन होननानै मिजिं लादों। जों बेखौहाय जोङो नाजागोन। जोंनि बियो एखेबारे जों बेखौ जोङो देग्लाय जोङो बेखौ सेथि हिसाबै जोङो खालामदों। बेनिफ्रायसो देरसिन अरसिन जोङो बेखौ खुंनो थाखाय जोङो नाजागोन। गासिबो रायजो राजा मिडियाफोरखौबो गासिबो साबायखर आरो आंनि अननाय खुलुमनाय होबाय। बेथ' जोंनि थाखाय बा आंनि थाखाय जोबोद मोजांखा, मोजां मोनखायोखा। दा बेनिखायनो माने आं बेखौनो आरो खावलायगोन, जाहाथे बयबो जोंखौ बेबायदिनो लैहोर लैहोर फैनानै बिमा बिफा गथ' सोलोंनानै बिफाफ्राबो गोसो गोथारै बहाय सोलोंनो होननानै हगारसारोब्ला जोंहा साबसिन गोजोननाय थागोन। मानो होनोब्ला मेथाइनि थाखाय गुदि रोदा बिफां होनोब्ला बे क्लासिकेल मिउजिकखौ सोलोङा सारा गासिबो दालाइ बिलाइ फिथाइफोरबायदि दिनै रोजाबगोन गाबोननो सिरिलांगोन। नाथाय जोंनि रोंनायाबो बैफोरो दालाइ बिलाइफोरबायदिनो सिरिगोन। नाथाय जेब्लानाखि जोंनि बे क्लासिकेल मिउजिक, भारतीय शास्त्रीय संगीत जायखौ होनदों, बेखौ सोलोङोब्ला बे अराय जिउनि थाखाय। मानसिनि जिउआ जोबब्लासो बियो गोमोरगोन। मानसिनि जिउ जोबागौमानि बियो थांनानै थाबाय थागोन। गाराङाबो जोबनाय नङा, ताल मान गासिबो नलेजआ जेब्लायबो थाबाय थागोन। मानो होनोब्ला बियो मेथाइनि रोदा, बिनिफ्रायसो गासिबो दालाइ बिलाइ जेरावबो बियो गोहो बोलो होयो। जोङो खालि बैसागु मेथाइ बा माबा मोनसे गोदान मेथाइखौल' रोजाबबाय थायोब्ला जोंना बियो एभारलास्टिं जानाय नङा, दान्दिसेनिल' जागोन। खालि बे बोथोरा फैयोब्ला बिलाइया खिलियो, बिबार बारो, फिथाइ थायो, नाथाय बोथोरा जोबबानो सिरिलाङो, थिग बे रोखोमनि जागोन। आं बेखायनो गासैबो जोंनि गुबुन हारियाथ' मालाय सिनायनो गोरोंखा, नाथाय जोंनि हारिया दासिमबो बारा सिनायनो रोङाखै। मेथाइया माब्रै फैजेनदों, मेथाइया बबेनिफ्राय जादों, जायखिजाया जोङो जांख्राव देंखो मिलौदो गारांजों रोजाबोबानो जों मेथाइ सानो। नाथाय बिनि गेजेरावबो जोबोद गोरोन्थि थालाङो। बेफोरबायदि गोरोन्थिया जेब्लानाखि जोङो नैबे भारतीय शास्त्रीय संगीतखौ जोङो गोसो होनानै सोलोङा, जोंनाव गियानबो हाबनाय नङा, मेथाइया मा जिनिस सिनायनो रोंनाय नङा, बे आरोखि। बेनिखायनो आं दा आंनि लोगोफोर जायफोर बिथांमोना भकेल बा क्लासिकेलखौ फोरोंगासिनो दं, बिदिनो खन्द' माने बिदि सोलोंसालि दिहुननानै फोरोंदों, जांख्रिखांदों, जाहाथे बेफोरो मोजाङै मोजां जानानै थाङो, जेब्लायबो बेखौ लाखिबाय थायो। बेनो जोंनि जांख्रिथाय। जेरै आसाम सरकारा थांनाय नैबे 2023 जोंखौ जेरै मा होनोमोनलाय सांस्कृतिक महासंग्राम बे बुस्थुखौ जेरैबायदि जांख्रिथाय लाबोनानै
जोंखौ माने दोलै नोगोरै जाज खालामदों मेथाइ फोरोंनो थिनदों जों नैबेखौबो जों बेबायदिनो जों जांख्रिखांनांगोन अब्लासो मेथाइआ मा गासैबो सुबुङा मिथिगोन माने मेथाइ होननाय जिनिसा ओरैबायदि सन्मानो जुदि मेथाइखौ होनो रोङोब्ला बियो मानसिखौ जोबोद मेलेम गोनां गियानि मोजां मानसि खालामगोन नाथाय जेब्लानाखि जोङो मेथाइखौ सन्मान होआलासिनो जानला मोनला बे थिग लामाजों आलासिनो जों सोलोंलाबायोबा रोजाबलाबायोबा खिन्थु हयथ'बा बिथांखौ मालाबा हाखराव नाख्लायगोन बेनिखायनो बेनो आंनि खावलायनाय जाहाथे सोलोंनोब्ला गासैबो गथ'फ्रा मोजाङै सोलों नैबे जोंनि भारतीय शास्त्रीय संगीत होननाय बुस्थुखौ नायगिरथों ओमफ्राय गोसो गोथारै गोगोम गाहाय जाहाथे रोदाखौ गुदिखौ संनानै सोलोङो बेखौनो आं खावलायबाय औ बबे मेथाइखौ खननो माने गोदोनि बायदिथ' एथ' रावफ्रा सुखिला आङो खनदोंमोन 19 बोसोर बैसोआव आं दा 60+ बे आरोखि अब्लाबो जि दं आं रोजाबनोसै हो सानसेदि सम सौफैगोन आं होमब्ला गोमोरलांफिनगोन सानसेदि सम सौफैगोन आं होमब्ला गोमोरलांफिनगोन मुलुगनि अननाय साननाय गासिबो नागारनानै बे बुहुमाव सानसेदि सम सौफैगोन आं होमब्ला गोमोरलांफिनगोन नोंथांनि जे जोनोम जायगा बेखौ गोबां रायजो आंनि जोनोम जायगाया जाहैदों हातिबटा नैबे बिरांगाव एरिया बिरांगाव VCDC गोलैयो आरो बर्तमान गोदोबो बिरांगाव गाव पन्सायतमोन आं जोनोम मोनदों 1963 25 डिसेम्बर आं बहायनो जोनोम मोनदों बिनिनोखा आरो बिनिफ्रायनो बिरांगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि अननाय बिथांमोननि जायगा होनाय बा बेफोरबायदि अननायजोंनो आं बेसेखिनि आं दावगाबोनो हादों आरो आंबो जुजिदों सोलोंनो शास्त्रीय संगीतखौ जुदिও आं बिराद मोजाङै गोसो होदोंमोनब्लाबो गोदोनि समाव हान्था मेलानि थाखाय बिराद खस्थ'मोन बेवहाय आं एसे खालि रेडिअ आर्टिस्ट जानो हानायसिमल' सोलोंनानै थाथ'नाय जादों आरो आं दा आं 4-0-4 नं हातिबटा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिमोन आं दाख्लै थांनाय 31 डिसेम्बराव आं माने आजिरा मोनबाय ओमफ्राय आं दा आंनावथ' मिउजिक स्कुल दंखायोमोन आं नैबे लकडाउननिफ्राय दोनथ'नाय जादोंमोन आं हाबो दंखायो 2 बिगा ओमफ्राय आं एबार बे धनन्जय कृष्णमोनखौनो लानानै आं एकदम सुरु खालामफिनगोन आरो एबारनिफ्राय बिल्डिं आरि गासिबखौबो आं दा नाजानोसै आंखौ गिदिर गोलावफ्रा बेसेबां अनो एखे आं बेखौ जोंनो जिउखौ जोबलांनो लुबैयो आरोखि आं फोरोंलांनो लुबैयो मिथिहोनो लुबैयो खावलायनो सानो आङो जाहाथे नायो एसे सोरखारनि हेफाजाब नङाब्ला जों हाजोबा जोंहा थोजासे माने रावहाबो रांखावरि जेबो गैया बेनिखायनो सरकारनि रायजो राजाफोरनि जों बहुत हेफाजाब लुबैयो कारन जोङो एथ' खस्थ'जों जों सोलोंबोदों खिन्थु जों दिनैसिम मालायखौ आं होनला आंनि बेलायाव आं बेफोरबायदि मोननाय आंनाव माबा गैया रेकर्ड गैया आरोखि जों फ्रि माने जाथिनि होननानै जोङो सेक्रिफाइस खालामबोदों मानो होनोब्ला माने गोदोनि दिनाव जोंनि फरायसालिफ्राव ना सियार गंसे बेरेंसि गंसे बेफोरबायदिबो गैयै फरायसालि दंमोन बर' मिडियाम बानायजेनदोंमोन ना बे समाव मामोन जोंथ' एथ' गोरोंबो नङामोन जों मेथाइ खननो गोसो दंमोन नाथाय जोंजों हेफाजाब होनो हारमोनियाम गैया दायना तबला गैया सोरबा सासे दामनो गोरों गैया अब्लाबो जोंखौ रायजो राजाफ्रा जोंखौनो रायजो राजा बै
बिथांमोननो दिन्थिनानै जाथिनि होननानै जोङो सेक्रिफाइस खालामबोदों। मानो होनोब्ला माने गोदोनि दिनाव जोंनि फरायसालिफ्राव ना सियार गंसे बेरेंसि गंसे बेफोरबायदिबो गैयै फरायसालि दंमोन। बर' मिडियाम बानायजेनदोंमोन ना। बे समाव मामोन जोंथ' एथ' गोरोंबो नङामोन। जों मेथाइ खननो गोसो दंमोन नाथाय जोंजों हेफाजाब होनो हारमोनियाम गैया, दायना तबला गैया, सोरबा सासे दामनो गोरों गैया। अब्लाबो जोंखौ रायजो राजाफ्रा जोंखौनो रायजो राजा बै बिथांमोननो दिन्थिनानै थाइसे थाइनै रां खामायनानै माने फरायसालिफोर फसंनायाव हेफाजाब सहाय लादोंमोन आरो बिसोरो। जोंबो गोसो गोथारैनो बिथांमोना लिंहरोबानो जों थाङोमोन। बिथांमोना जि थाइसे थाइनै मोनो टिकेट दाननानै जोंखौ नायहोयोमोन आरो। बे एकदम सैथो खोथा। बुहुद बेफोरबायदि खस्थ' दंमोन बर'फ्रा। जों बेफोरखौ सेक्रिफाइसखौ जों खालामबोनो मोनबाय। दा गतिके बे समावबो जोंहा थोजासे माने अहल बहल रांखौ जों मोना। अब्लाबो जि हायो जोङो एसे एनै रायजो राजानाव बिगोन, सोरखारनावबो बिगोन, अब्लाबो जों जोंनि मावनांगौ थांखिखौ जों नागारनाय नङा। नोंथांनि रेडिअ' आर्टिस्ट जानायनि जारिमिनखौ ससे फोरमायनो हागोन नामा? माबोरै जानो हागोन। रेडिअ' आर्टिस्टखौ माने ओरैबायदि जादों, जोंना नैबे बिरांगाव एमइ स्कुल ओमफ्राय गुवाहाटी फेकाल्टी हाई स्कुल मोनसे, माने बे फेकाल्टी हाई स्कुलनि बिगुमाया नैबे कुकुरमारियाव इस्टार्न स्टिल मोनसे कम्पानि दंमोन नालाय, बिथांमोनहा बहाय थांलाय फैलाय खालामोमोन। ओमफ्राय बै फरायसालि ओमफ्राय नैबे जोंनि बिरांगाव फरायसालिया मोनसे सामार केम्प बानायदोंमोन हो। बे सामार केम्प बानायनायाव जोंथ' लकेलनि आर्टिस्ट जाबाय नालाय, मनरन्जन ब्रह्म आरो आं, जों बहाय मेथाइ रोजाबबाय। ओमफ्राय दाना बिथांमोना डिसिसन लाबाय, माने बै फेकाल्टी हाई स्कुलनि बिगुमा ओमफ्राय नैबे जोंहा बिरांगाव एमइ स्कुलनि हेडमास्टार आदै मतिन्द्र बसुमतारी, बिथांमोना रायलायलायबाय माने जोङो मोनसे मेम'रि दोननो जों मोनसे माबा मेथाइ माने जोंखौ लं प्ले, खेलाथ' लं प्लेसोमोन नालाय, केसेटबो गैयामोन, बे थोरसिसोमोन। बहाय जोंखौ माने अल ट्राइबेल कार्बि, राभा, मिसिं ओमफ्राय बागानिया बर', जोंखौ मोनसे बारे बर'निया अखम होननाय मोनसे माबा बहनदोंमोन आरोखि। 1984 जोङो बेखौ रेकर्डिं खालामदों। ओमफ्राय बिदिनो 84निनो माबायाव रंजालि बैसागुआव गुवाहाटी आमबारि फिल्डआव बेखौ माबा खालामदों आरोखि, दिहुनजेननाय जाबाय आरो रिलिज खालामबाय। ओमफ्राय लगे लगे बेखौ मोनसे गुवाहाटीनि सासे माने लण्डनाव थाहैग्रा दंमोन, बिथाङा लानानै थांदों। बे समनिफ्रायनो हर गेजेराव खोनानो मोनदों माने लण्डननिफ्राय जोंनि बेफोर मेथाइखौ फोसावबाय थायोमोन आरो बेबायदि आरो। ओमफ्राय बिनि उनावनो रेडिअ' जिहेथु गुवाहाटीयावबो सहैखाबाय नालाय, मोनसे माने रेडिअ' सेन्टारनिफ्राय फर्म लानानै थांफानोसै होननानै फर्म लानानै एप्लाइ खालामबाय। ओमफ्राय आङो 1985नि आगस्ट'आव रेडिअ' सेन्टाराव माने इन्टारभिउ होबाय आरोखि, अडिसन। ओमफ्राय बे अडिसनखौ आंखौ सोर लादोंमोन, माने गुवाहाटी मिउजिक कलेजनिनो बिथां प्रदीप कुमार ब्रह्मआ लादोंमोन आरो। ओमफ्राय आङो नै दा आगोलाव जि मेथाइ खनदोंमोन आं बेखौनो खनदोंमोन। बिथाङा जोबोद मोजां मोनदों। ओमफ्राय नों बे समावनो सेलेक्टेड जादोंमोन। ओमफ्राय कन्टिनिउ रोजाबबाय थानाय जादोंमोन। नाथाय रोजाबोब्लाबो दुखु नांथावदि जों रेडिअ' सेन्टाराव थाङोब्ला खुनु दामग्राफोरजों जों सिगां एसेबो प्रेक्टिसबो खालामनो मोना। डाइरेक्ट जों थांबाथाय स्टुडिअ'आव जोंखौ सोबाय, दामग्राफ्रा दामबाय, जों खनबाय। बेखायनो जोंनि मेथाइफ्रा खोनासंथाव जायामोन। खालि दा नैबे जायखौनाखि लं प्ले डिस्क बानायदों बेखौल' खोनासङोमोन आरो। बेखायनो रेडिअ'नि आंनि जिखिनि खननाय मोनसेबो मेथाइखौ रावबो गोसोआव लाया आरो, गैयाबो। खिन्थु आं बहुद रोजाबदों बेबायदि आरो। दिनैसिम दोंबेसे मेथाइ खनबोदों? मेथाइआथ' माने आं बेबायदि रेडिअ'आवथ' फ्राय दङ, 100थासोनि बारा दङ। ओमफ्राय उनावथ' थांनायबो जायाखिसै। ओमफ्राय केसेटबो सेरखम आं दिहुननायनि स्कप मोनाखिसै। मानो होनोब्ला आंहा न'खराव रावबो गैया। बोरायाबो माने ओरैबायदि डिउटि, बिसोर माने गावनि जिउखौ बन्दक दोननाय बायदिसोमोन। ओमफ्राय आंनि होननाय आंगो होननाय रावबो गैया, गथ' गथाय नायनो। आंहाबो ओरै स्कुल दङ, गथ'फोर फरायनाय दं। बहायनो आं बेबायदि द्रप थानांनाय जादों। अब्लाबो गोसो जुजिनानै आङो 2005आव मिउजिक स्कुलखौ खुलिथारदोंमोन आरो। दिनैसिम बेबायदिनो दङ आरो, नागारथाराखैबो।
मोजांबो जाथारलांनो हायाखै बेबायदि रोखोम आरो बेनोसै मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन